हाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमहरलायबाय लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आङो दिनै मिटिंआव थांनो नागिरदों लोगोफोर माइनावफोरनि खैलाजुलि आनसलिकआव नायलांबाय थादो लोगोफोर बेबायदिबा आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर अखा हादों नै बिराद अखा हादों साथा लानानै फैबाय नै लोगोफोरबो मेरला दङ नै मैखुन मेंगुलायबाय लोगोफोर मा गामि दरथाम बारनानै फैबाय दरथाम जादोंना गामिया गामि दरथाम नैबे पाका आलिया आवगोलो प्राणेश्वर सारा होनायमोन 30 बोसोरसो जाबायदां गैया बायजोब्बाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै थद' बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे थांबाय थानोसै लोगोफोर बिराद गोजान गामि दरनै दरथाम बारनानै फैबाय नोंसोरबो आंजोंनो लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर अखा हानायाव आराम जादों बेराय बेराय थांनो गारिबो गैया जेबो गैया माइनावफोरनि मिथिं होनदों नामा औ माइनावफोरनि मिथिं सांग्रांथि मेल बारग्रा नोंसोर बे दैखौ बारग्रा नायलाय नैबे दालां बेखौ बारग्रा बेखौ बारनो दावराव जाबोगासिनो बिसोरो नै लोगोफोर आयौ दैया नै इथिंजाय फैनाय मोनबा जोङो नैबे दैखौ बारनांगौमोन नै लोगोफोर नै वाव जा गिदिर जादों नै लोगोफोर दैया माबायदि देरदों नै जा गिदिर जाखाबाय थांबाय थानोसै लोगोफोर बेबायदिबा बिराद मेंबाय लोगोफोर थुरिबारि सेन्टाराव साहा लोंलांसै लोगोफोर अ दिनै दिनाव साहा दिनै मंगलबार लोगोफोर थुरिबारिया बन्द थायो बन्द नङा हनै दङ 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 लोगोफोर ओरैनो मालाबा खुलियामोन नालाय लोंगोन ना मागोन साहा लोंगोन ना साहा लोंगोन माथैला ओरैबो दङ माखौ लोंगोन लोङोबाथ' दा साहा लोंलांसै लोगोफोर साहाखौ लोंबाय थानोसै लोगोफोर नङाबा नोंसोर लुगैगोन ना अखा बोथोराव नै आयमा साहा दखानिया मा लाजिनो दोनथ'नोसै लोगोफोर जोंनि खैलाजुलि आनसलिकनि मन्दिरा दासो गोदान बानायबाय दं नै लोगोफोर देखायलांबाय थानोसै लोगोफोर आं मोनफैबाय र' दुलाराय बाथौ गौतम माइनाव आफादनि गाहाय आफादगिरि मुस्लिमा सांग्रिलि बर' बिनानावखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो
जोंनि खैलाजुलि माइनाव आफादनि जानानै गांसे आर'नाइजों मान बावनाय जाबाय। गोजोन्थों मान बावनायनि थाखाय। दानिया दङ लोगो आफादगिरि दाजै आफाद बाय लोगोफोर इन्टारा जोब्बाय। आं आलासिखौ लोगो हमनि र'। दासो आब' आं एसे आंनि ब्लगाव लानो नोंखौ दे नै दिनैनि आलासिया जोंना साथाम जोङो साथाम ना बबेनि होमबा आब'आ? आङो माबा बेलस्रि जौगापुरनि बेलस्रि स्टेसन आरो बेयाव फैनायालाय खनबेसे जाखो जोंनि राङापारायाव फैनाया? ओरैनोथ' राङापारा हिसाबै फैनाया बहुद बार जाबाय खिन्थु आङो खननै लोगो मोननाय जाबाय आरो नोंखौ खननै दिनैजों आरो ना नैथि खेब जाबाय। लाइमोनफोरजोंबो फैदोंमोन आं गोदो ओमफ्राय माइनावनियाव फैदों माइनावनिया दिनै खननै जाबाय आरो ओरैजाय मेदाममोन दं गोदानसो नालाय माबा गिनाय मोनदों आरो सोंनो लासैनो हाला गोदो मास मोनसेल' जादों आंनि ब्लगा खोन्थाना होनोसै आङो माबा आरबि बड' ब्लग मोनदों नोंनि माबाखौ आं एसे मोनदोंना नैयाव मिटिं जानायावबो नामा मोननाय बायदि मोननाय आं सिगाङाव लानाय दंमोनदां। बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै ना? दे मोनहैसिगोन न'खौथ' मोनहैथ'वा दा गोजान दंबावो। ओरैजाय नै आंनि बुंनो रोङैखौ बुंथिगासिनो दङ नै सासे मानसिया न' मोनहैसिगोनखौल' होनगासिनो दं होननानै बुंगासिनो आंखौ। नायलाय नै सेन्देलखौबो आखायावसो लानांगौबा मा जागोन देलाय नै लामाफोराबो माबायदि गैला गालां जाजोब्बाय लोगोफोरजों थाबायनोनो हाख'ला। थाबायनोनो हाख'ला लोगोफोर मा जाबावगोन लामायाबो इमान गाज्रि गोसा थाबायगोन बोरैबा गालिनबायनानै गोलैबानोथ' हाला आथिंफोरा दुलुनबा आखाइफोरा बायबा सोर हरगोन फैसाखौ सोर नायगोन आयौ मेंगुलायबाय लोगोफोर बेबायदिबा आङो भिडिअखौ दोननोसै बेखिनियावनो। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय। आं सेन्देलखौनो लानानै देखायगासिनो दं आखायाव गाननोसै आं र'। फार्स्टआव आखायाव गानदोंमोन एबार माबायाव आथिङाव गाननोसै आं। मोनफैबाय लोगोफोर न'आव आंनि भिडिअखौ नोंसोरो अननानै नायलांबाय थादो। आङो लेखाबो बायना लाबोबाय नै लोगोफोर उल्थासो देखायफ्लांदों नै। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ नोंसोरो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामना होदो लाइक खालामना होदो लोगोफोर। बिराद गोजान हान्थिनानै फैबाय लोगोफोर लामाया बिराद गाज्रिमोन ओंखायनो आङो लामायाव भिडिअखौ लानाय जायासै लोगोफोर। आङो न'आव मोनफैनानै लाफैबाय। बाय लोगोफोर दोननोसै दै बाय।